सिख्लाफोरखौ नों सोरफा खामनो बिग्रा 12,000 मालाय देहा मोदोम फानो बेसोरासो दाबो निमाहाबो मोनो दा नोंथांमोना नुबाय दाना भिडिअखौ माने ओरैबादि लासिं सिं थारमाने बे गानखौ दिनै सोरबा बिमा बिफायाबो नायनो हागौ फेसबुक कुम्ब्रिकातानि सासे लांसुनिया माने आसामिस मानसिया जोंनि बर' लाइमोन सिख्लाखौ स्कुलाव थांबाय थानाय समायाव माने गाज्रि नोजोरजों नायदोंमोन प्राइभेट जायगायाव दांदों आरोना दा बेखौ नोंथांमोना नायनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आङो मिया दाख्लै मोनसे भिडिअ होदोंमोन बे सिस्टारनिनो कुम्ब्रिकातानि बे मानसिया नैबे मानसिया दा बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन मा जानायमोन जाथाया मानि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां स' गिबियावनो बयनिसिमबो गासैखौबो फिन खेब बरायहरबाय मोननै आपडेट्स लाना फैदोंमोन नालाय आरो नैबे मोनसे आपडेट्सखौ नाय आंबो लाजिनाय मोन्दों आरोना माने सानैसो गथ'फोरा माने बिराद गाज्रि सं खनदों आरोना रेप सं माने आङो क्लिपखौ होनोसै माने आङो दानै होगोन आरोना गाज्रिखौ होनाय जाला ओमफ्राय एसे बोरैबाखौ होद्रायनाय जाया ओमफ्राय नोंथांमोना संखौ खोनासंग्रो बेयावनो माने जहन ब्रादारा एक्टर जहना माने मोननैसो बाथ्रा बुंदों आरोना दा बेखौबो नोंथांमोना नायलां माने राइट बाथ्राखौनो बुंदों एक्टर जहना माने ओरैबायदि माने गाज्रि सं ओंखारलाबायदों माने मा साननानै जे गाज्रि संफोरखौ दिहुनलाबायो माने इयुननि थाखाय मा खालामनो सानखो ब्रादार मोना एबा जोंनि बैफोरो देरफुनाय गथ'फोरा दा नोंथांमोना नायलां बे समखौ ओमफ्राय बै जन ब्रादारा क्लिपाव मा बुंखो नोंथांमोना नायलांग्रो आरोना आंबो बिराद लाजिनाय मोन्दों माने बिमा बिफा नायगोन ना नाया बिसोरनि बेफोरबायदि समखौ माने फिल्मफोराव माबा मोनसे जाथायखौ लानानै संफोराव माबा मोनसे जाथायखौ लानासो दिहुननांगौ माने जानला मोनलाबाथ' जायाना संफोरा जानला मोनलाबाथ' बेफोरखौ खोनासंथाव जाया फेमिलिफोराबो नायनाय जायो फेमिलिफोराबो सं खोनासंनाय जायो उन्दै गथ'फोर गिदिर गोलाव गासिबो नायनाय जायो दा जानला मोनला सं दिहुनबा बोरै जायाना बेफोरो दा बेयावनो ब्रादारा मोनसे बाथ्रा बुंदों दा जों नायलांग्रोनोसै आरोना थौदो खुलुमबाय बयखौबो गुड इभिनिं आं दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों थारमाने बे जाहैबाय थारमाने मोनसे लासिं सिं मोनसे भिडिअ दिनै जोंनि बर' मोनसे गान ओंखारदों बेवहाय थारमाने बेखौ आङो दहाय खोनानानै ओरैबायदि माने गावखौनो मारैबा लाजिनाय मोननानै माने मा बुंबावनो माने बर' रेप सं माने बे बुस्थुखौ आंनाव दुनियानि मेसेन्जाराव हरगासिनो आं सानदों मा गान मा नङा होननानै आं सानबाय थादोंमोन लास्टआव नायनानै ओरैबायदि लासिं सिं आं माने मा बुंबावनो सिगां नोंथांमोना माबाखौ भिडिअखौ नोंसोरो नायनानै ला भिडिअखौ खोनासंनानै ला सिख्लाफोरखौ नों सोरफा खामनो बिग्रा 12,000 मालाय देहा मोदोम फानो बेसोरासो दाबो निमाहाबो मोनो दा नोंथांमोना नुबाय दाना भिडिअखौ माने ओरैबादि लासिं सिं थारमाने बे गानखौ दिनै सोरबा बिमा बिफायाबो नायनो हागौ फेसबुक सोरबा बिब' बिनानाव सोरबा बिबथै बिमायं गासिबो नायनो हागौ खिन्थु ओरैबादि लासिं सिं भिडिअ बियो थारमाने बेफोरबादि मानसिखौ मा खालामथावथाव बेखायनो आङो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि आबसुखौ आं रिक्वेस्ट खालामो बेखौ इमिडियेट बे गथ'खौ हमनांगौ आरो बेखौ पानिशमेन्ट होनांगौ आरो बे गानखौ इउटुबनिफ्राय बेखौ डिलीट खालामनांगौ माने ओरैबादि लासिं सिं भिडिअ बियो माने जे बुस्थुखौ दिनै जोंनाव माने कुनु माने गावजों गाव लोगो दिगि थायोबाबो जों बाहायनो लाजियो बेबायदि बुस्थुखौ दिनै ससियेल मिडियायाव दिनै स्लें वर्ड जितु बाहायनाय आं आबसु दिनै दुलाराय फरायसा आफादखौ आं रिक्वेस्ट खालामो बेखौ इमिडियेट हमनांगौ पानिशमेन्ट होनांगौ आरो बेखौ इउटुबनिफ्राय बे भिडिअखौ डाउनलड मा होनोमोनलाय डिलीट खालामना होनांगौ लासिं सिं थैंक यू सो माच नोंथांमोना बुंहर बेफोरबायदि इयुनाव आरो बेबायदि भिडिअ आरो दा ओंखारथों आरो बेबायदि लाइ दाहोथों आरो लाइ होनोबो नाङा थैंक यू सो माच मोननै आपडेट्स लाना फैदोंमोन नालाय आरो नैबे मोनसे आपडेट्सखौ नाय आं आरो गुन बासिल नाকি লগত বুঝছনে তোমার গাঁওটো কি কুমারপাড়া লামাयाव लाइमोन सिख्ला रेप खालामनो नागिरनाय सासे सुबुं होयो सासे जोलैनि हांगारियो नै नाङा लामाफोरखौ कलेजत बरबा हेयि ছোৱালী जगाबा हेयि
হটকট তোমার বাড়া হট গুড়ি আছে মাটি তো আসলে নাই তোমার ফোন দিয়ে আসলে নাই ফোন দিয়ে আসলে নাই তোমার ফোন দিয়ে আসলে নাই তোমার ফোন দিয়ে যদি আমি বাবু बेनो आरोना बेखौ हमबाय हमनानै माने एसे लामायाव फिदिंबाय होननायानो माने जोंनि बर' सिख्लाखौसो माने प्राइभेट जायगायाव दांदोंनो आरोना बेयो एसे गाज्रि नोजोरजों नायदोंमोन दा बेखौ हमखाबाय गोबां गिबाय आरोना बियो थमथमा कुमब्रिकातानि बेबायदिनो आरोना बेफोरो गोबां मानसिखौ जानांगौ बियो मेगननि नोजोरजों सोरखौबा बेबायदिनो गाज्रि खालामबाय दा जोंनि बर' सिख्लाखौबो खालामनो नागिरदोंमोन आरोना माने जोंनि बर'खौसो नायबाय बे साला लांसुनिया माने एसे मानजिनाया मोजां जागौमोन बेखौ ओरैबायदि गाज्रि मानसि आं गाज्रि मोनदों आरोना माने दाख्लै आं होदोंमोन भिडिअ मोनसे बेयाव माने सिस्टार सानैसो बुंहरदो आंबो स्कुलाव थाङो आंबो कलेजाव थाङो बिराद गिनायानो मोननाय जाबाय होननानै दा आं मोनसे खोथाखौ बुंदो सिस्टारमोन नोंथांमोना गिनाङा फरायलांबाय था बेबायदि गिना थायोबा नोंहा लाइफआ बरबाद जागोन माने नोंनिनो लस जागोन माने ओरैबायदि सेफ थानांगोन जे जोंनि बर' सिख्लाफोरा स्कुल कलेजाव थांबाबो लोगोनि माबाखौ गारनाङा आरोना एबा नोंहा बिमा बिफाखौबो ससे लामाफोराव दोनजागोन जुदि स्कुला गोजानबा आरो कलेजा गोजानबा बिमा बिफाखौबो एसे लांजागोन ससे नाथाय हारसिं हाला खाहक खालामनानै मालाबाबो थांनो नाङा दै जोंहा नोंसो नुवा नाथाय नोंनि गोबां सुथुरा नोंनि खाथियावनो साफिना थाफायनाय दोङो आरोना दा नोङो स्कुल कलेजाव हदाय थाङो नों मालाबाबो जाथाय जायाखै सानसेबो नाथाय नोंखौ मेगननि नोजोरा बेलेग थायो माने नोंखौ नायना थानाय मानसि थायो आरोना नोंनि खाथियावनो लोगोआवनो थाफागोन नाथाय नों मिन्थिया बेनिखायनो आं बुंदो सिख्ला मानसिफोरा मालाबाबो हारसिं खाहक जानानै बेरायनो थांनाय स्कुल कलेजाव थांनायखौ माने माबानांगौ आरोना सेफटि खालामनांगौ माने लोगो नङाबा एबा बिमा बिफा नङाबा हारसिं हाला थांनो नाङा आरोना बेबायदि खाथि खालाबा थांजागोन नोंनि गामि खाथि खालाबा सिनाकिया थायो माने न'नि सिनाकि एबा गामिनि सिनाकि सोरबा खासे थायो नों माबा मोनसे जाथाय जाबा नोंखौ होसोलांनो हानाय बायदि नाथाय गोजान कलेजाव सोरबा बैफोरबायदि हस्टेलाव थाहैनायफोरा माने हारसिं हालायै खाहक खालामनाङा आरोना जों गोबां बेबायदिनो नुबोनाय माने गोबां सिख्ला सेंग्राफोरा माने हस्टेलाव थानानै गोबाङा थैनो गोनां जादों मानि थाखाय नोंजों सुथुरा नांना थाफाखायो जोङो सिगांनिफ्रायनो खोनादो सानैसो बेबायदिनो हस्टेलाव माने थांनायावनो माने सासे सिख्लाया थैदों आरोना सासेल' नङा बुंनो थाङोबा गोबां मानसिजोंसो खोनाबोदो माने सिख्लाफोरा हारसिं खाहक खालामनानै माने हस्टेलाव थाहैयो आरोना दा बेफोराव गोबां मानसिया बेबायदिनो गाज्रि खालामनानै बुथारो आरोना जोंनि बर' समाजाव जोंनि बर' हारिखौ बेबायदि आं गोबां जाबोनाय नुदों बेनिखायनो सिस्टारमोनखौ बुंदो नोंथांमोना फरायनायखौ गारनो नाङा बेबायदि गिनानै माने दाउट जाना थानाङा फरायलांबाय था कलेजाव थांबाय था स्कुलाव थांबाय था नाथाय एसे गावनि आंगोफोरबायदि लोगो साननानै सोरखौबा लाफा एबा बिमा बिफाखौ एसे लामाफ्राव ससे दोनजागोन आरोना थिग बेबायदिनो दा आंबो गाज्रि मोनदों माने गिनो गोनां होननायानो आरोना माने बेबायदि जुदि स्कुल कलेजाव थांनाय मानि आवग्रिनाय जाबायबा मानो गिया सोर गिया आंबो गिगोन थिग बेबायदि जायो आरोना माने सासे लाइमोन सासे उन्दै गथ'खौ फरायफुबाय थानाय समाव बेबायदि जुदि खालामनो हायोबा बे गिलुं फरायनानै बे गथ'नि साननायानो बेलेगथि थांगोन बे फरायनायानो मोजां जानाय नङा बे थिग बेबायदि जायो आरोना दा बेफोरखौ मा बुङो बेफोरखौ हमनानै दोखो मानजिनांगौ आरोना बेफोर मानसि गावसोरनि हारिखौ नुवाखै जोंनि बर' हारिखौसो जाखै बिमा बिफायाबो गोबां एक्सन ला बेफोर मानसिखौ दा बेनो आरोना अब्ला बेनोसै लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय गाज्रि मोनालासिनो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर बेफोर मोननै आपडेट्सनि बागै नोंथांमोना मा सानखो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर ना दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर मोनसे खोथा आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो थाबैनो 40K साबस्क्राइब नांथारगो नोंथांमोननि अननायाव आंनि चेनेला माबालांबाय आरोना एसे जौगालांबाय नोंथांमोनानो मिथिखायो नोंथांमोना गोबां अननाय होदो बेनिखायनो गोबां साबस्क्राइब खालाम आं दिनै बुंदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना गोदान भिउवार्स फैदोबा भिउवार्सआथ' गोदान जाखागोन सानफ्रोमबो गोदान फैयो माने साबस्क्राइबाराथ' नायबाय थाया नालाय टाइम मोना सोरबा बेबायदिनो जायो बेनिखायनो गोदान भिउवार्स फैगोन बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय